खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि बैस्रि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 27 आगस्ट नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आधार कार्डजों सोमोन्दो थानाय मोनसे गिदिर खौरां। बे समाव मिथिनो गोनां खौरां नोंथांमोननि थाखाय। आधार कार्डआनो मोनसे कार्ड जेराव गोबां खामानियावनो बाहायजायो। जेब्ला बाहायनांथारगौ खामानिनि थाखाय बाहायनाय सम फैब्ला मोनसे गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि मावनो लानाय खामानिया थालांनांगौ जानानै फैयो। नोंथांनि आधार कार्डआ जुदि गोरोन्थि जाना दंब्ला बे दानावनो कारेक्सन खालामना लाखा, नङाब्ला उननि समाव गोबां जेंनाजों भुगिनांगौ जानानै फैयो। फैगौ 14 सेप्तेम्बरसिम गोरोन्थि आधार कार्डखौ बेसेन नाङालासेनो आपडेट खालामना लानो हागोन। अनलाइननि गेजेरजोंसो आधार कार्डखौ नोंथाङा आपडेट खालामनो नांगोन। आधार कार्ड बानायग्रा मिरुआव थांना आधार कार्ड आपडेट बानायब्ला होनो नांगोन रां। आधार कार्ड आपडेटआव सासे सुबुङाव 50 राङै होनो नांगोन। नोंथांनि थंआ गोरोन्थि जाना दंब्ला फोसाबना लानाय समा जोबथा सेप्तेम्बर दानावनो। नैबे वेबसाइट mywdwng.gov.in आव थांनानै नोंथाङा आपडेट खालामना लानो हागोन। बे फोसावथायखौ UIDAI आ होदों। बे समाव मोनसे गिदिरथार खौरां। खुगानि थावनाय जाग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। गुवाहाटी बिजिरसालिनिफ्राय मोनसे गोख्रों बिथांखि फोसावदों। गलादारफोरा 43 रोखोमनि पान मस्लाफोरखौ बे बारनिफ्राय फाननो मोननाय नंला, मानोना बेफोर जाग्रा मुवाफोरा गोबां सुबुंखौ खहानि लामाथिं नाख्रेबहरो। मिथिना मोननाय बादिब्ला पान मस्लायाव गिख्रंथाव मेग्नेसियाम कार्बनेट बायदि बिसगोनां मुवा मोननो हादों, जाय मेग्नेसियाम कार्बनेट मुवानिफ्राय गिख्रंथाव केन्सार बेराम जालाङो। केन्सार जानो हाथाव मुवाया जादों मेग्नेसियाम कार्बनेट। जितुन डेका मुंनि सासे लाइमोना आर'जलाइ गथायनायनि उनावनो बे रायखौ होदों गोजौ बिजिरसालिया। नाथाय दासिमबो गलायाव फानबाय थानायखौ जों नुनो मोनो। रेलगारियाव अर नांनायजों 60 सुबुंनि जिउ खहा। हादराव खनले खनले रेलनि जाब्रबथाय जाबाय थादों। फिन आरोबाव रेल डाब्बाया अर नांनायजों 60 दावबायारि सुबुङा खामथारजानो गोनां जादों आरो 20आ गाज्रियैनो खामजादों। तामिलनाडु मदुराइ रेलवे यार्डआव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। रेल डाब्बायाव अर खामनायजों थैनाय आरो खामजानाय गासै सुबुंफोरा इउपिनि लखनौनिमोन होननानै मिथिना मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला 63 धोरोमनि सुबुंफोरा खोला भारतनि गुबुन गुबुन जायगायाव दावबायनो थाखाय मोनसे ट्रेननि डाब्बाखौ प्राइभेट रिजार्भ खालामदोंमोन, जेरावनाखि लखनौनि दावबायारिफ्रा खोला भारतनि माखासे जायगायाव दावबायखांबायमोन। बिथांमोननि डाब्बाया तामिलनाडुनि मदुराइ रेलवे यार्डआव थाथ'नानै दंमोन। बेयावनो डाब्बायाव अर नांदों। रिपर्टनि बादिब्ला दावबायनो थांनाय सिबियारिफोरानो आयेन बेरेखायै डाब्बानि सिङाव गेस सिलिन्डार लांखुमादोंमोन। बेयावनो फुंनि 5 रिंगासो समाव साहा लोंनो थाखाय जेब्ला गेस सिलिन्डारखौ अन खालामदोंमोन, बे समावनो गेस सिलिन्डारा बेरफ्रुदोंमोन, जायजों डाब्बायाव गिख्रंथाव अर नांदोंमोन। डाब्बायाव अर नांनायखौ खोमोरनो थाखाय खमैबो 2 घन्टासोनि सम नांदोंमन होननानै फोरमायथिदों। गेस सिलिन्डार बेरफ्रुनाया फुंनि समावनो जादोंमोन। बे समाव सुबुंफोरा डाब्बानि सिङाव उन्दुगासिनोसो दंमोन, जायनि थाखाय थद मोनस्लाबाखै होननानै फोरमायथिदों। रेल डाब्बायाव अर खामनाय जाथायनि उनाव तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि MK स्टेलिन बिथाङा अर खामनानै जिउ खोमानांनाय नखरनो सासेयाव 3 लाख राङै होनो थाखाय फोसावदों। इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङाबो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावदों आरो खोला रेलवे बिफाना 10 लाख राङै होनो थाखाय फोसावदों। मरिय'नि हाथिजुरि साहा बागिचानि नखरसेयाव गोबां बिसगोनां जिबौफोर मोनदों। गोबाव सान सिगांनिफ्रायनो बिसगोनां जिबौजों लोगोसे थानाय बादि जादों गंसे नखरा। थांनाय साननैसो सिगां गिदिर फिथिगम जिबौखौ न' खाथि खाथि थानायाव गोबां होखारदोंमोनब्लाबो उनाव फैफिनबाय थानानै मोनसे खथायाव हा सिङाव थानो हमो होनना मिथिना मोनदों। शुक्रबार खालि न' सिङाव जिबौ फिसा मोननाया बांसिन सिगिदों नखरनि सुबुंफोरखौ। जिबौ हमग्रा एबा स्पेसियलिस्ट अनिल थासानो खौरां हरनायाव
बिथाङा थांनानै फिसा गिदिर गासै 30थासो जिबौफोरखौ हमनो हादों। गासै जिबौआनो फिथिगबमोन। बर' आर्टिस्ट एबा एक्ट्रेस मिति नार्जारी बिथांनि पार्सनेल लाइफनि जि जाथाय जालांबाय। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जाय जाथाया 3 दानसोआनो जासिगोन। बे जाथायखौ दा बिथांनि गोदान संसार जुरिजेननायाव फेसबुकनि गेजेरजों टंलानि सासे लाइमोना सिगांनि मिटिं जानाय भिडिअखौ रि-आपल'ड खालामना होफिनना बिथांखौ मानहानि एबा लाजिफोनांनाय जानायनि थाखाय दायो बे लाइमोननि सायाव केस होनाय जाबाय। जाय हगारदों बे बिथाङा गाबनानै निमाहा बिबाबो निमाहा होनाय नङा होनना फोरमायथिदों मिति नार्जारी बिथाङा। भिडिअखौ नोंथांमोना ससेब्लाबो नायलांनो हागोन। ओमफ्राय आंथ' सुटआव दंबाय थायोमोन नालाय आंथ' जेबो मिन्थियाखैमोन एक्चुअली। ओमफ्राय फेसबुकआवहाय फेसबुक मेकार सासे गथ'आहाय खैराबारिनि जानांगौ ना बे टंलानि सासे गथ'आहाय माने थांखांनाय भिडिअखौ भाइरेल खालामनानै होदों आरो बे भिडिअआ अलरेडि नै दा 3 मान्थस जानोसै। बे सिगाङावनो बे भिडिअआ बे लादों खोमा मिटिंथ' जादोंमोन जाया नङा जादोंमोन। आं दहायबो बुंखादों दि बहुद खेलिमेलि जादोंमोन जोंनि गेजेरावहाय जायनि थाखाय जोङो बेलेग बेलेग दंथ'योमोन होननानैहाय आं फोरमायखादों। ओमफ्राय बे भिडिअखौ मा कारनाव जेनेबा आरो शेयार खालामनो दरकार देलाय अलरेडि जोङो दा बेफोरखौ गासिखौबो बावनानैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनोसै होननानै अलरेडि बुंखाबाय। बेसेयावबो जुदि बेबायदि नंनाय नङै जानला मेनला भिडिअफोरखौ जुदि शेयार खालामबाय थायोबा माब्रै मा जानांगौ देलाय। आरो खुनु दरकारानो गैला एथ' बेयो शेयार खालामनो गोसो जादोंमोनबा बै टाइमावनो शेयार खालामोन ना जेला जादोंमोन घटनाया बे दिनानो शेयार खालामोन अब्लानो खोथाया सेस। ओमफ्राय दिनै जोङो अलरेडि गोरोबबाय मिलायबाय भिडिअ फैनाय लोगो लोगो बे भिडिअखौ आरो होफिननो मा दरकार। ओमफ्राय दा बेफोरबायदि घटनाया गोबां जानानै थांदों जोंना। ओंखायनोथ' आं दहायबो बुंदों जे गासिबो खोथाया शेयार खालामजाजोबा मानोना जोंहा पार्सनेल बहुद माने मा होनो प्रब्लेम जानानै फैबाय। जों गासिबो बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै जों दिनैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानैनो जों दिनैहाय मोजाङै थाबाय बा मोजाङै जों थांखासिगोन नामा। आरो बेखौबो जुदि बेबायदि खालामोबा ओंखायनो दिनै जोङो बे फंबायखौ होनो गोसो गैयाबाबो जों FIR होनांगौ जाबाय आरो बांद्राय जाबाय। माने सहायनायनिबो मोनसे लिमिट थायो मानसिनि आरो बे लिमिटआ बारबाय। ओंखायनो बे फंबायखौ FIR होनाय जाबाय। जायखिजाया उनाव आरो फंबाय नोङो जुदि जेल थांनाङोबा उनाव सरि बिनो मोननाय नङा। खिन्थु आं कुनु माफ होआ। आं माने बिराद सहायबाय आं हाला माने बारबाय सहायनायनि हसाबो सहायनायनि मोनसे लिमिट थायो बुंबायना बाब्रे जाबाय गलतिया जों जादों होनखाबायानो आरो जोंहा बहुद प्रब्लेम जानानै थांबाय होननानै बुंखाबायानो आरो बेफोरखौ जों बावनानैनो दा निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानै बुंखाबाय। बिनि गेजेरावबो जुदि बेबायदि नंबां जांबां भिडिअ जुदि शेयार खालामबाय थायोबा माबायदि मेन्टेलिटिया मोजां थानांगौ। गावजों गावनो जुदि एफा बेबायदि इनिमिबा अलरेडि आङो डिफेम जाखाबाय। आंहासो बरबाद जादों लाइफआ। आंहाथ' अलरेडि बरबाद जाखाबाय दे। आं बरबाद जाखाबाय आरो गावनो जेनेबा आं बरबाद खालामना लादों जेनेबा थिग दं आं मानिबाय। ओमफ्राय बेयाव अलरेडि डिफेम जाखानायखौ हिसाबै नुखानानै दिनै जोङो गासिखौबो गनायनानै निउ लाइफ स्टार्ट जानो साननायावसो आरो बेफोरबायदि नंजां बांजां थांखांनाय भिडिअफोरखौलाय मानो बुरखांनांगौ जाखो। मानो बुरखांनांगौ जाखो ना बिराद इन्ट्रेस्ट मोनो सोरनिबा लाइफखौ माने मिनिबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट मोनो ना मा जाखो। ओमफ्राय आङो सबखौबो बुङाखै हा रायजोफोर गाज्रि दामोन जाय माने बेबायदि भिडिअ शेयार खालामदों बेखौसो बुंदों आरो आं। बे फंबाया जुदि भिडिअखौ शेयार खालामनोबा मिटिं दिनाखौनो बे शेयार खालामोन। खिन्थु दिनै बे पुरुना जालांबाय 3 मास जालांबाय बियो 3 मासानो जानोसै जाबायानो होनजाबाय। ओमफ्राय बियो दासो माने जोंखौ बेबायदि कापल्स नुफिननानै मानो बेबायदि शेयार खालामनांगौ जाखो। जोंथ' बेखौ अलरेडि बावबाय। जोंनिथिंबो जादों मिटिङा खैराबारियावबो जादों मिटिङा बहुद प्रब्लेम थांदों जोंनि गेजेराव बे 3 मासाव मा जोंखौ बिराद मिनि खुसि थादों बायदि मोनदों नामा। जोंसो मिन्थिगौ माबायदि मेन्टेलिटि प्रब्लेमावहाय थादों। जाय भिडिअ भाइरेल खालामग्रा बेखौसो बुंदों दे आं रायजोफोर बेखौसो रागा जोंदों आरो ओरैनोथ' रायजोफोराथ' मिन्थियाबा जानला मेनला बेबायदि भिडिअ नुबाथ' अभियासलि रागा जोंखागोन बा जोंखौ माने मिनिखागोन बा रागा जोंखागोन आरो मिन्थिया हसिया बिदि नुबाय थायोबाथ'। बाट जोंथ' भाइरेल खालामनानै लायाखैना गावबागाव जोंखौ भाइरेलसो खालामगासिनो दङ दा आरो जोंसो मिनिजागासिनो जोंसो डिफेम जागासिनो। खालि एसे बुजिलायनांगौरा बेबायदि भिडिअ शेयार खालामलायनायखौ बन्द' खालामलायनांसिगौ। जाबायना जोब्बाय जों आरो मोजाङैनो थानो होननानै थाखाबाय आरो बेखौलाय मानो जोंखौलाय बेबायदि प्रब्लेम होबाय थानांगौ। ओंखायनो दा FIR खौ होनाय जाबाय। न' सरि न' एक्सकिउस। आंथ' ओरैबायदि जोंबाय
ओमफ्राय जाबाय दे बेफोरखौ ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोबाङानो बुंदों दे फाथैलाइ बिसिदोंमोन फाथैलाइ बिसिनायालाय बोरै गोरोबफिनखो जों मालाबाबो फाथैलाइखौनो बिसिफेराखै फाथैलाइ बिसिनायानो जायाखै जोंना जाला मेला खायसे आं दहायबो होनखादों भिडिअ क्रिएटरफ्रासो खायसे भिडिअ क्रिएटरफ्रासो ओरैनो फट' एडिट खालामनानै फाथै होनानै बेबायदि बिसिबाय होनानै बुहुत भिडिअ बानायदों खिन्थु जोंनि गेजेराव माब्लाबा बेबायदि फाथैलाइ बिसिनाय जायाखै मिथिबाय जायाखै आरो जोङो बेबायदि फाथैलाइ बिसिबालाय जोंलाय मानो गोरोबफिननोमोन जोंलाय गावस्राखागौमोननो माथो जों खालि बिराद जोंहा माने मेन्टेलि प्रेसार जादोंमोन जोङो बिराद सानगौ हायाखैमोन आरो भुलखौथ' जों मावखादोंमोन नालाय बिनि थाखाय जोङो एक्सट्रा दंथ'योमोन आरो जों दा बुजिबाय जों गलतिखौ मावबाय जेला जों बिदि मा होनो बार भुलखौ मावबाथ' जानाय नङाना बेनिखायनो जोङो गासिबो मा होनो गोरोबनानै थानो होननानै जोङो मोजाङै थाबाय दा आरो जोंखौ बेबायदि प्लिज प्रब्लेम दा खालामबाय थासै आरो जाला मेला बिदि नांला बंसा भिडिअ दा मा होनो आपल'ड खालामबाय थासै प्लिज जोंखौबो सान्ति थानो होदो जोंबो मानसिसो मिथिबाय जोंबो साननो हानाय जोंहाबो गोहो दङ माय गड माने खर'फ्रानो खामानि होनो नागिरा आरो एफा मोजां सान्ति थायो आरो मोनसे खालामनानै होयो आरो स' बेखायनो बुंबाय फंबाय नोंखौथ' जों मिथिबाय सोर माने बे भिडिअखौ भाइरेल खालामग्रोदोंमोन भाइरेल खालामग्रोनायनिफ्रायसो खायसे भिडिअ खालामग्राफ्राबो मोनो नालाय बिसोरबो भाइरेल खालामो मिन्थिया हसिया ओंखायनो दा बेखौनो जाय भाइरेल खालामग्रोदों बेखौनो जों FIR होनाय जाबाय बेखौनो साजाखौ होगोन आरो एसेबाबो आं मानिया दे एबार नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों